Hello everyone, welcome back to my YouTube channel Kontai Goyari. नैबे जाहैबाय अमा बेदर दालि ओंख्रै आलासिफोर फैदोंमोन नालाय जोंनाव ओमफ्राय नै बे जाहैबाय दालि समबार होखाबाय आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय टमेट'जों ना बे माइब्रानिया माइब्रानिलायबावसो नामा आनैया नै आनै नोङो आगोलाव मा होनो मैथाजों नाजोंखौ माबोरै थाव होआ मा सङोमोनथाय होआ नै बोरै सङो मैथाजों ना थाव होआ इयो जा गोथाव जायो आनैया थाव होआ दे खिथाना होदोब्रा एसे खिथाना होलाय मैथाखौ एवग्रोदो दै होदो हालदै एसे हरदो मैथाखौ एवग्रोनानै ओमफ्राय नाखौलाय नाखौ हरदो दै गोदौबा ए नाखौ एवलाया ने ए जा गोथाव जाखायोमोन ओमफ्राय ओंख्रि गोजां नागिरहैनायाव थिगथारमोन जोङो आलुसो सोरनोबा माबायाव फैनायाव एखे जादों आरो मिनिदों थास' बिथुरि रुनाय ना गोजानजों ए थास' बिथुरिखौ सेरदो आङो ओरैनोसो सङो डाइरेक्ट रन्दै आरि होखाबाय बानलु मस्ला देबाय होसनबाय संबाय जोंनि थाव होनायानो थावा नों ओंख्रि संनाया मा एसे गोथाव बिराद गोथाव सङोब्रा आनैया अनला ओंख्रि नारजि ओंख्रि मानाबा माइ हाहैबा अनला ओंख्रि संनानै लांथारोमोन सोरनि बिमाया बिमाया आइया ए ज' माइ हायोमोन ना एखमबा एखमबा आं बे आनै संनाय ओंख्रिखौ बांसिन मोनजादों दे जोंनि आनै आरोना बेयो आइनि बिदानि हिन्जाव बाजै आरो आइनि बाजै ओमफ्राय जोंनाव फैफेराखैमोन नालाय बहुद गोबावनि उनावसो फैदों बेखायनो आं भिडिअ खालामबाय आरो मेम'रि लाखिनो थाखाय गेलेदो मा नाम दंमोनलाय नोंना हो नानि मा नाम दंमोनलाय रिजिना ए खांख्राइ बर' जायो नोंस्रा ओमफ्राय नै जोङो ओंखाम जाखांबाय आरो ना ओंखाम जाखांनानै गय जादों दसे जिरायदों आरो रायलायदों बिदिनो बिबारखौ खाजोब्बाय नायलाय बिबारखौनो हायाखै गोलैनायखौसो खनदों आंहा दा जाथों बा गेलेनो ओमफ्राय एम्फौ लादोंना आब'आ नै इन्दि बिलाइ खानो नागिरदों आरो आब' इन्दि बिलाइ खानायखौ एम्फौ लादों होनदों नामा आब' एम्फौ नै मनिया एम्फौ जानो थांनांगौ आब' मोनना एम्फौ लाथा एम्फौखौसो भिडिअ खेबनो थांदोंमोन आं खाजोबदोलै बेखौ गासिबो माथो दोनबावलायखो बिजौखौ खेब हा ए बे रोदोमफिनगोन ना ने दाख्लैसो बुंनानै जाजों बेदर दंना गैलाथाय मा जायो मोदोमग्रा फुनबा ए गिनांगौ आरो ने थैयो आंनि बिबारा नै गलाब बिबारा बारसिगोन आंना गोमोआ नै बेथ' अयथासार बारखायो नै जि मोजां बारखायो मा नाम नो जेरिना ना मा होनदोंमोनलाय रिजिना कार्टुन